खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे गोग्गाथाव खौरां। जेबो हेंथा गैयाजासे रायजो सभानि बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टीनि जानानै बिटिसिनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपि जानो हाबाय। जोबथारनायाव रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएलनि बिजाथि महरै मैया नमिनेशन बिलाइ गथायखांनायनि उनावनो एबा बावैसो नमिनेशन बिलाइ गथायखांनायनि उनाव बिटिसिनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा बिसायख'थियाव जेबो हेंथा गैयाजासे देरहासार जानानै एमपिनि मासिखौ आवग्रिनो हायो। मख'जाथावदि फारियै इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर', बिजेपिनिफ्राय जगेन महन, तेरेस गवाला साथामबो बिजाथिया उइदाउट कन्टेस्टआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हाबाय। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि गाहाय आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आ हेंथा गैयाजासे रायजो सभानि बिसायख'थियाव देरहासार जानो हाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर' हारिनि गेजेराव जारिमिन सोरजिबाय। खनसेयैनो साथाम बर' फिसाफ्रा इउपिपिएल दोलोनिफ्राय दिल्लीयाव पार्लियामेन्टआव एमपि महरै गसंनो हानानै थांनाय सानखालि बिथां प्रमद बर'नि देरहासार जानायखौ लानानै तामुलपुराव थानाय इउपिपिएलनि मावखुलियाव बरायनानै लादों एबा गाजा गोमजायै बरायो आरो हामलायथि जासियो। आमेरिकानि केलिफर्नियानि वेंचुरा काउन्टीनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला बुधबारखालि मोनायाव ब्रिटनी स्पियार्सखौ खानाय जादोंमोन। इउएसएनि ब्रिटनी स्पियार्सखौ मानो खानाय जादोंमोन? जेराव केलिफर्नियायाव सन्देह गोनां DUI चार्चआव सुपारस्टारखौ खानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिथांजोआ सासे आमेरिकानि पप सिंगार। जेब्ला पप सुपारस्टारखौ केलिफर्नियायाव खानाय जादोंमोन अब्ला मोनसे थुनफावथायारि मद लादोंमोन। CNN जों मोननाय रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि पप सुपारस्टार सिंगार एबा पप मेथाइ खनगिरिखौ हरनि 9:30 रिंगासोआव केलिफर्निया हाइवे पेट्रल CHP आ हमदोंमोन आरो उनाव हगारना होयो। CHP नि सुबुं खौरां मावख'गिरि रयान आयार्सआ बृहस्पतिबाराव एबा मैया फननि गेजेरजों CNN नो रोखा खालामो दि DUI नि सन्देहआव स्पियार्सखौ खानाय जादोंमोन। मोनसे गिख्रंथाव फाइटार जेटनि जाब्रबथाय। मैया गिख्रंथाव फाइटार जेटआ आसामाव गोग्लैदों। जाथाया जादोंमोन कार्बि आंलं जिल्लानि सखिहला ओनसोलनि निलि ब्लकनि गोथौ हाजो ओनसोलाव। गंसे दावहारु बिरखंआ जाब्रबथाय जानानै गोग्लैयो। गिबि रिपर्टनि बादिब्ला बे बिरखंआ सुख'ई Su-30 MKI फाइटार जेट होननानै मिथिनो मोननाय जादों, जाय जरहाट जिल्लानिफ्राय बिरलांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला मैया मोनाबिलि 7:42 रिंगासो समाव राडारजों जेबो सोमोन्दो गैयै जानानै बिरखंआ गोमानानै दंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलिनि 7 रिंगासोआव खाथिनि हाजोनिफ्राय गोबारै बेफ्रुनाय सोदोब खोनानो मोन्दोंमोन। बे सोदोबा ओरैबायदि गोसामोनदि खाथि खालानि गामिफोराव गिखांनाय सोमजिहोदोंमोन। जायगानि थागिबिफोरा फोरमायबावनाय बादिब्ला बेफ्रुनायनि सोदोबा हाजोफोराव गोमखांदोंमोन आरो गासै ओनसोलखौबो सोमावग्लुंदोंमोन एबा गोमखांदोंमोन। खौरां मोनबावनाय बादिब्ला बेफ्रुनाय सोदोबखौ खोनानानै दसे समनि उनाव जायगानि सुबुंफोरा हाजो फारसे उखुन्दै ओंखारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे जाथायनि सोमोन्दै जेबो मावख'आरि महरै फोसावनाय जायाखैमोन। सन्देह गोनां जाब्रबथाया सुबुं अनजिमा थानाय जायगानिफ्राय गोजाननि एबा गोजानाव जानायनि थाखाय जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव सहैनो हायाखैमोन। बे समावनो रैखाथि हान्जा आरो सोमोन्दो गोनां बिबानगिरिफ्रा जाथायथिलियाव सहैनानै जाथाय जानायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बे जाथायाव रावबो पाइलटनि थैनायनि खौरांखौ दासिम मोननाय जायाखै। भारत हादरनि फिन आरोबाव मोनसे गोग्गाथाव खौरां। मुम्बाइनि वानखेड़े स्टेडियामाव थांनाय सानखालि जानाय ICC T20 बुहुम कापनि सेमिफाइनाल गेलेनायाव भारतआ इंलेन्डखौ 7 रानाव फेजेननानै फाइनालाव सहैनो हाबाय आरो फाइनालखौ गेलेगोन फैगौ मार्च दाननि 8 खालार 2022 आव भारत आरो निउजिलेन्ड हादोरनि गेजेराव गुजरातनि आहमेदाबादाव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव जागोन। मख'जाथावदि मैया सेमिफाइनाल देरहानायजों लोगोसे भारतनि हानजाया ICC T20 बुहुम कापनि जारिमिनाव 4थि खेबनि थाखाय फिन फाइनालाव सहैनो हादों। मैयानि मेचआव भारतआ गिबि बेटिं खालामदोंमोन आरो 20 अभाराव 253 रान बुदोंमोन। बेनि फिननायाव इंलेन्डआ गोख्रोङै जुजिदोंमोनब्लाबो नाथाय 20 अभाराव 246 रानल' लानो हायो। बेबादिनो 7 राननि फारागथियाव जेननो गोनां जायो। इंलेन्डनि जानानै जेकब बेटेलआ सोमोनांथाव 100 इनिंस गेलेयो, जेराव बिथाङा गासै 105 रान बुदोंमोन आरो बे हानजाखौ देरहानायनि खाथिसिम लानानै थांदोंमोनब्लाबो बिथाङा जोबनायाव फाइनालाव लांनो हायासै एबा फाइनालसिम
बिथाङा देरहानायासै। मख'नो गोनांदि रबिबारखालि जानो गोनां जोबथा मेचआव भारतनि हान्जाया निउजिलेन्ड दोलोनि हेंथायै मोगा-मोगि बादायगोन। आथिखालाव गोबां रोखोमनि सिखाव फालांगिरिफोरखौ आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय हमनानै पुलिस बिफाना गोख्रोङै साजा होदों। थेवब्लाबो खायसे दुथां सुबुंफ्रा बेबादि आखुनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। नाथाय बे खेबाव सोमजिदों। सिखावब्लाबो रां-रुफा, मुवा-बेसादनि सिखाव नङा। बे बारनि सिखावआव हमजादों माखासे लाइमोनफोरनि जि-जोम खावनानै बुजानाय जाथाय। बेबादि मिनिथाव जाथाया जादों क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि PG फरायसुलिफोरनि थाग्रा खुलियाव, जेराव लाइमोनफोरनि गानग्रा-जोमग्राखौ खावग्रा दुथाङा गोबाव समनिफ्रायनो बेबादि इनाय आखुखौ मावबोगासिनो दंमोन आरो जोबथारनायाव फरायसुलिफोरनि आखायाव गोग्लैनायनि उनाव माखासे साजा मोननाङो दुथां आखुनि सेंग्राया, जेराव मैया बे जाथाया जानानै थाङो, जेराव PG फरायसुलिफोरनि थाग्रा खुलियाव हाबनानै सिखावै बिथाङा बेबादि गानग्रा-जोमग्रा सिखौ हाननानै एबा खावनानै लाङोमोन होनना फोरमायथिदों। तामुलपुराव सरनिया कचारीनि माहारियारि बा गसाइ फोरबोनि थाखाय गाहाय खुन्थिया गायसनबाय। तामुलपुर जिल्लायाव खुंफुंजागोन सरनिया कचारी हारिनि गोथार माहारियारि बा गसाइ फोरबो। मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे फोरबोनि गाहाय खुन्थियालायखौ गायसननाय जाबाय। दुलाराय आसाम सरनिया कचारी फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्लानि मददजों फैगौ 19 आरो 20 एप्रिल खालि साननैनि हाबाफारिजों तामुलपुर फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव बे फोरबोखौ खुंफुंनाय जागोन। तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर' बिथाङा बे फोरबोनि गोथार लाइ खुन्थियाखौ गायसनो आरो सरनिया कचारी साहित्य सभानि गाहाय नेहाथारि लहित चन्द्र दासआ गसाइ न'नि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। गोबां सुबुंफोरनि नुजाथिनाय आरो गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय आसाम सरनिया कचारी फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय बे फोरबोखौ लानानै आथिखालाव तामुलपुराव गोबां गोसो गुदुं जानानै दं। खमैबो 50,000सो सुबुंफोरा बे फोरबोआव बाहागो लागोन होननानै मिथिहोदों आसाम सरनिया कचारी फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिपज्यति सरनिया बिथाङा। मैया सुक्लाय सेरफाङाव गोबां रांनि टेन्डारजों जौगानायनि खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नावकाटानि सुक्लाय सेरफाङाव BTCनि EM गणेश कचारीया जल मिशन बिफाननि दै जगायनायनि राहा खालामनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गासै 4 कौटि 10 लाख रांजों लुजानो गोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा गणेश कचारी बिथाङा। बेराफारसेथिं उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि ओंखाम संग्रा न', साइकेल दोनग्रा न' लुफुंनो थाखाय 50 लाख रांनि आसनिखौबो बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा गणेश कचारी बिथाङा। आसाम सोरखारनि जनजाति उन्नयन बिफाननि आसनिनि दारै मोनफुंनो हानाय आसनिफोरखौ मावफुंनानै होनो BTCनि दै मिशन बिफाननि मावफुं सोद्रोमाया बाथ्रा बुङो। आसाम पुलिसनि मोनसे फिन आरोबाव जाफुंसारनाय। हरनि समाव गुवाहाटीआव आयेन बेरेखायै पिस्तल लाग्रा सेंग्राखौ एरेस्ट खालामदों, जेराव दिसपुर पुलिसा पिस्तलजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमबाय। पुलिसा पान्जाबारिनि बागबरियानिफ्राय कृष्ण नाथखौ खायो। पुलिसा सेंग्रानि आखाइनिफ्राय गंथाम गोथां गुलिजों लोगोसे गं 9 mm पिस्तलबो बोखांनो हायो। पिस्तलाव लाइसेन्स दंना गैया दासिम रोखा जायाखै। कृष्ण नाथआ गावखौनो सासे फालांगिरि होननानै बुंदोंमोन। हमजानाय कृष्ण नाथनि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव सिगांबो गोबां केस रेजिस्टार खालामखांबायमोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। दायो बिथांखौ थानायाव लानानै थांनानै माखासे सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोबावदों। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि जोनोम। BTCजों लोगोसे आसामनि गं 20 जिल्लानि गासैबो बारग' NDBफोरखौ लानानै जाय बिथांमोना BPFखौ मदद होयो, बिथांमोन गासैखौबो लानानै बारग' NDBफोरनि फिन गोदानै इउनियन अफ Ex-NDB मुंनि आफादखौ थांनाय बावैसो सिगाङाव दानाय जादोंमोन आरो बे गोदानै दाजानाय आफादनि बिबान सायख'नाय बेलायाव B नायजाब बिथांखौ आफादगिरि आरो M आवगायखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बारग' NDBफोरनि इउनियन अफ Ex-NDB आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। मख'जाथावदि आफाद दानायनि सिगां इउनियन अफ Ex-NDBनि गुबै थांखिखौ फोरमायनानै होदोंमोन आफादगिरि B नायजाब बिथाङा, जेराव बिथाङा गोदानै दाजानाय आफादनि बागै ओरैबायदि फोरमायदोंमोन दि जोंनि जेसेबांखि हाथियार लाग्रा आफाद NDB दंमोन, गासैबो दिनैनि दिनावबो पार्टिखौ डिसमिस खालामखांनायनि उनावबो Ex-NDB हिसाबै दङ आरो बिथांमोनखौ लाफानानै जाखिनि जेंना जेंसि दङ, बेफोर जेंनाफोरखौ सोरखारजों गोरोबनानै माबोरै मावफुंलांनो हागोन, बेनि थाखाय जों बे आफादखौ सोरजिनाय जादों
आरो बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो जोंनि समायसाफोरखौ लानानै सोरखारजों गोरोबनानै मावफुंलांबाय थागोन। जेरै जोंनि एनडिबिनि केसफोर दं, दिनैसिमबो माखासे केसा बोखार जायाखै। बेनि अनगायैबो जायफोर एक्स-एनडिबिफ्रा जेलनिफ्राय उदां जानानै फैनो हादोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोननि केसा जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांमोननि केसा दासिमबो सोलिगासिनो दङ आरो माब्लाबा बेबादिनो जेलनि वारेन्ट फैनायाव जेलाव थांफिननो गोनां जादों, जोबथेसालियाव हाजिर जाहैनो गोनां जादों। बेफोर बाथ्राखौ बुंथिदों बिनायजाब बिथाङा। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा सिबिआइ केस एबा एनआइ केसजों एक्टिभ जानानै दं, बिथांमोननि केसा जाहाथे आबुङै बोखार जायो आरो जाहाथे सोरखारा कर्टजों सावरायनानै गासैबो केसफोरखौ फोजोबो आरो बोखार जायो। बेफोर बाथ्राफोरानो इउनियन अफ एक्स-एनडिबिनि गुबै थांखि होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन आफादगिरि बिनायजाब बिथाङा। इउपिपिएल दोलोनि फिन आरोबाव मोनसे गेदेर खहा। इउपिपिएल दोलोनि बिजनि सुबाइजार बियाबनि बारग' एमसिएलए गुनेश्वर गयारिया बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। बिजनि जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव खुंनाय सुबुंगौमा हाबाफारियाव जयनिं जायो गुनेश्वर गयारिया। मोनसे दुखुनि खौरां, जुलि जाखानाय कनिका नार्जारिया 1 दान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। मख'जाथावदि बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय, फिसाय गोनां, नखर गोनां आरो गथ' गथाय गोनांखा बर' आइजोआ गोमानाय जाथायफोरा गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव हाबा जाखानाय फिसाय गोनांखा आइजोआ गोमादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर खाग्राबारि गामिनि थागिबि हंला नार्जारिनि बिहामजो एबा अमृतसर नार्जारिनि बिसि कनिका नार्जारिया थांनाय फेब्रुवारि दाननि 12 अक्ट' खालारखालि न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम नखरसिम फैफिनाखै। दा बेनिखायनो गोमानानै थानाय कनिका नार्जारिखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला एबा सोरनावबाफोर दंहैयोब्ला नखरनिसिम फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा 7636987842 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों एबा खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। सुख्लाय सेरफाङाव दिनै गोबां रांनि टेन्डारजों जौगानायनि खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नावखाटानि सुख्लाय सेरफाङाव बिटिसिनि इएम गणेश कछारिया जल मिशन बिफाननि दै जगायनायनि राहा खालामनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गासै 4 कौटि 10 लाख रांजों लुजानो गोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होदों दिनै मावफुं सोद्रोमा गणेश कछारि बिथाङा। बेराफारसेथिं उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि ओंखाम संग्रा न', साइकेल दोनग्रा न' लुफुंनो थाखाय 50 लाख रांनि आसनिखौबो बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा गणेश कछारिया। आसाम सोरखारनि जनजाति उन्नयन बिफाननि आसनिनि दारै मोनफुंनो हानाय आसनिफोरखौबो मावफुंनानै होयो बिटिसिनि दै मिशन बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेश कछारि बिथाङा। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिसिनि चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लायाव गोदानै जिल्ला बेंगिरि थिसनदों। एसिएस गुकुल चन्द्र ब्रह्मखौ चिरां जिल्लानि रायजो एबा जिल्ला बेंगिरि महरै थिसनबाय आरो एसिएस धीराज चौधखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि बिबानखौ होनाय जाबाय। गोबां समफोरावनो बारग' एनडिबिफोरा गुबुन गुबुन दोलोआव जगदान जाफैनाय एबा जयनिं जानायफोरखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो आरोबाव माखासे बारग' एनडिबिफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव हाबबाय। 10 नं देबोरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय हल्टुगावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बारग' एनडिबिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जादों। गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ। एबसुनि आफादगिरि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे गोनांथार फेसबुक पस्ट। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि एफआरसि हानि जेंना सुस्रांनाया जोंनि गुबै एजेन्डा होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा। माखासे सनितपुर आरो बिश्वनाथनि हानि जेंनाफोरा सुस्रांजाबाय होनना ओरैबायदि लिरना फोरमायनायखौ नुनो मोननाय जादोंदि जेराव दिपेन बर' बिथाङा लिरदों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि एफआरसि हानि जेंना सुस्रांनाया जोंनि गुबै एजेन्डा। जेरैबादि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि जेंनाया सुस्रांजाबाय, बेबादिनो सनितपुर जिल्लानि आद्रा थानाय हानि जेंनाखौ बिसायख'थिनि सिगां हानायसिम सुस्रांनाया जोंनि मावनांगौ बिबान। बेनि थाखाय आसाम सोरखार, जिल्ला बेंगिरि आरो जायगानि मन्थ्रिखौ नारसिननाय जादों होनना बिथां दिपेन बर'आ फोसावदों एबा लिरदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव मुलुगनां थाखोनि खौरां। इजराइल आरो आमेरिका लोगोसे इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाया दिनैसिम 6 सान जाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 25 बोसोराव आमेरिकाया गुबुन हादोरनिफ्राय गाग्लोबजानायजों मोगा-मोगि जानांदोंमोन।
नाथाय इरान हादोरा थांनाय 48 घन्टायावनो बांसिनै ड्रन आरो मिसाइलजों गाग्लोबजादों। बेराफारसेथिं आमेरिकानि मोनगु मिलिटारि बादाखौ फोजोबस्रांनायनि अनगायैबो इराना साद' रौनियाफोरखौ एबा आमेरिकानि साद' रौनियाफोरखौ बुथारदों होनना रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो गोबां जोखोम खालामदों आरो गंब्रै फाइटार जेटफोरखौबो फोजोबस्रांदों आरो गल्फ हादोरफ्राव थानाय मोनथाम आमेरिकानि राजथान्दै थाग्रा खुलिखौबो फोजोबस्रांदों होनना इराना दाबि दिखांदों। इराना बेबादि गाग्लोबनायनि जाहोनाव आमेरिका सेनेटनि बेरेखा हान्जाया हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ आबुङै दायनिगिरि होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं ट्राम्पनि राजखान्थि दोलो रिपाब्लिकान पार्टीनि हेफाजाबगिरिफोराबो आमेरिकानि हादोरगिरिखौ बेरेखा खालामनाय नुनो मोननाय जादों। हादोरारि खौरां बिजोंनि बायदिब्ला इजराइलनि गाहाय मन्त्रि नेतन्याहुआ बुङो दि इराननि जौसिन दैदेनगिरि आली कामेनीखौ बुथारखांनायनि उनाव जाय सुबुङा हादोरनि जौसिन दैदेनगिरि जागोन बेखौबो बुथारगोन। बे समावनो 2025 मायथाइयाव इरानाव रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव नोगोरारिफोरा सोमावसारनो थाखाय लामायाव ओंखारबोनायनि उनाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इराननि खुंथाय खान्थिखौ आबुङै सोलायनो सानदों। गुबुन फारसेथिं इराननि लाइमोन जोलै थामिनबा इस्लामिक रिभलिउशनारि गार्ड कर्प्सनि दैदेनगिरिफ्रा गाबख्रावदों दि कामेनीखौ बुथारनायनि उनावबो जेबो सावरायनाय जायाखै। मख'नो गोनांदि दिनैसिम इराना गावनि हाइपारसनिक मिसाइलफोरखौ बाहायाखै। इराना बेफोर फोजोबस्रांग्रा मिसाइलफोरखौ बाहायाखैब्लाबो जेरैबादि फिन साजा होदों बेयो आमेरिकानि हादोरगिरिखौ सोमावग्लुंनाय बादि नुनो मोनदों होनना रिपर्टआव बुंदों। नाथाय दा सोंलु बेरखांदों दि उनाव मा जागोन? दा नाट' हादोरफोरा इरान आरो इजराइल आमेरिकानि गेजेराव जानाय बे दावहायाव बाहागो लागोन नामा? आरो जुदि थारैनो बेबादि जायो अब्ला बे दावहाया जोबोद गोलाव जानायल' नङा, थामथि मुलुग दावहानि फारसे दावगानो हागौ। जारिमिननिफ्राय जों मिथिनो मोनबाय दि मुलुग दावहानि जाहोनाव बुहुमनां रांखान्थिया जोबोद खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव मुवा बेसाद आरो मुवा बेसादफोरनि बेसेना गोबां बांनो हमदोंमोन। गुबुन फारसेथिं गल्फ निउसनि बारग' सुजुगिरि बबी नागबिरा फोरमायनाय बायदिब्ला इराननि गाग्लोबनायनि उनाव बाहरीन, कुवेत, अमान, कातार, सौदी आरब आरो UAE नि गल्फ हादोरनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि हादोराव थानाय आमेरिकानि एयारबेसखौ बोखारनायनि सायाव सावरायनो गोनां जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।